खुलुमबाय दिनै 10 मार्च बिश्वनाथ जिल्लानि गहपुरनि ककिला प्राइमारि ब्रह्म धोरोम आफादा ब्रह्म मन्दिर बेखेवदों आरो मुलुग मोजांनि थाखाय 5 घन्टा अखण्ड जयग लानाय जादों। बेनिनो मोननैसो भिडिअ नोंथांमोना नायलांबाय थादो। खुलुमबाय गिबियाव जों गासैबो ककिला प्राइमारि ब्रह्म धोरोम जानानै इउनाइटेड नेसखौ गिबियाव बरायग्रोनाय थाबाय। दा जोङो दिनै नैबे प्राइमारिनिनो मोनसे मन्दिर जोंनि बेखौ जों दा लुगासिनो प्राइमारियानो बेयाव जोङो दिनै गासैबो मुलुग ब्रह्माण्डआनो जाहाथे मोजां जाथों गोजोन जाथों जों मानसि माहारिया गासैबो 4 आइटेम जिउ जिबिजों अनलायनानै थांनानै थानो हाथों मुलुगानो गोजोन जाथों बे थांखिखौ लानानै जों दिनै बे लुबाय थानाय मन्दिराव जोङो अखण्ड जयग लादों। बे अखण्ड जयगआ फुंनि 9 रिंगानिफ्राय लानानै 2 रिंगासिम जों 5 घन्टा लानाय जादों। बेयाव दा जोङो सोलिगासिनो अखण्ड जयगआ। बे अखण्ड जयगखौ प्रज्वलन खालामनो थाखाय जोङो जोंनिनो आन्चलिकनिनो सिङाव थानाय मानगोनां दिक्षा गुरु अर्थात दिक्षा दाता रहेन बसुमतारी बाबा बेखौ जोङो लेंनानै लाबोनाय जादों आलासि महरै। दा बे जायगायाव बे बाबायानो जोंनि जयगखौ प्रज्वलन खालामबाय। दा जोङो होयै बे जयगखौ जोङो 2 रिंगायाव फोजोबनाय जागोन। बे जयगखौ अखण्ड जयगखौ होयोब्ला मा मुलाम्फा जायो होननानै बे अखण्ड जयगआ जोंनि ब्रह्म धोरोमनि एंगारनो हायै मोनसे बाहागो। जेरै जयगखौ जोङो भिन्न भिन्न बाहागोआव रानदों अर्थात नैमितिक ओमफ्राय नित्य ओमफ्राय बेबायदिनो अखण्ड मोनथामाव जों रानदों। जायखौ जों फुं मोनाबिलि न'आव न'नि मन्दिराव मुलुग मोजांनि न'खर मोजांनि थाखाय होयो बेखौ जोङो नित्य जयग होननानै बुङो। बेनिफ्राय आरो ओंखाम गोरलै बेबायदिनो न' गोदान हाबनाय बा माबा मोनसे न'खराव असुख बिसुखनि थाखाय लाब्रबनाय जयग बेखौ जोङो दान्दिसेयारि जयगखौ नैमितिक जयग होननानै बुंनाय जायो। ओमफ्राय बेबायदिनो जोङो खण्ड गैयै अखण्ड भाबै थारमाने सानसे बा 24 घन्टा बा बेबायदिनो 3 घन्टा 2 घन्टा बेफोरबायदि जयगखौ जोङो अखण्ड जयग होननानै होनाय जायो। दा बेवहाय जोङो अखण्ड जयग होनाय होननानै बुङोब्ला बा जयग होनानै बुङोब्ला जोङो जोंनि धोरोमनि बायदियै ब्रह्म धोरोमनि नेमनि बायदियै जोङो गासैबो जिउ जिबिनि मुलुगनि मोजांनि थाखाय बारहावानि मोजांनि थाखाय जिउ जिबिनि थाखाय गासैबो बारखौ सोदांनाय हमनानै ला जोंनि बे जयग होनानै जि उखुन्दै मोदोमफ्रु जों प्रसाद मुवा होनानै बेनिफ्राय उखुन्दै गयो बे उखुन्दैखौ गासैबो मुलुगनि जिउ जिबि दाउसिन दाउलानिफ्राय हमनानै एम्फौ एनलानिफ्राय हमनानै बिफां बिलाइ गासैबो मोनजाजोबो। सारिमुथि जिउ जिबियानो मोनजायो। बेनिखायनो मुलुगनि मोजां जायो। आरो जोङो बे प्रदुषण बार जाय कारखानानिफ्राय गेसाव बार गाज्रि बार बिजानु बार ओंखारदों बे बारखौ जोंनि जयगनि मोदोमनाय उखुन्दैया 100% गाज्रि बिजानुखौ दानगारनो हायो। बेयो मोनसे साइन्सनि माबाजोंबो माने गोरोबफ्लेनाय। जाय धोरोमाव साइन्स गैया बे धोरोमा लेंग्रा होननानै बुंदों आरो जाय धोरोमाव माने बा जाय साइन्सआव धोरोम गैया बेखौ माने खाना होननानै बुंनाय जायो। बेनिखायनो जोंनि धोरोमा एकदम बिगियानजोंनो रिलेटेड माने सोमोन्दो गोनां बारखौ सोदांनो हानाय मोनसेल' धोरोम बेनो जाबाय जयगनि गेजेरजों जोङो सोदांनो हायो। बेखौनो जों फोथायनानै दिनै गासैबो ब्रह्म धोरोम सिबियारि मानसिफ्रा पुर्णिमा अमाबैसा बा माबा मोनसे बैसागु बिदिनो मागि पुर्णिमा बायदिसिनायाव जोङो मुलुग मोजांजों लोगोसे गामिफ्रा मोजां जाथों गासैबो बे प्रदुषण बारा दानगार जाथों गोग्गो गोथार जाथों बेबायदि होननानै जोङो जयग लानाय जायो। गामि गामि अर्थात न'खर न'खर जोङो जयगनि गेजेरजों इसोरखौ खुलुमनाय जायो बा इसोरखौ गाबज्रिनाय जायो। बेखिनियानो। थास' बिसं थाइगिर आलु मटर होदों एसे बिराद गोथाव जाखासिगोन। नै हायग्रायाबो जोंना जि समायखादों।
मोनसिगोनहाय बेखौ बेलाय अनला अनलानि गोथावखा